आरो जायफोर फरायसा बिथांमोना मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि रिजाल्टखौ रिचेकिंनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन दा बे रिजाल्टआ फाइनालि बोर्ड आरो काउन्सिलनिफ्राय ओंखारनानै फैबाय स' बे भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिनानै होगोन जे रिचेकिंनि बे रिजाल्टखौ माबोरै आरो बहा नायनाय जायो थ' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायनो लोगोफोर आंनिखौ आरो नोंथांनो नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोननि लाइजाम जुदि नोंथाङा लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलखौ गोदानै नायदोंब्ला गोख्रैनो साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे खाथियाव थानाय बेल घन्टा बाटनखौबो गोसोम खालामनानै होदो बिदिब्ला जायफोर फंबाय बिनानाव फरायसा बिथांमोना मेट्रिक होनाय आरो जायफोर एचएस होनाय नांगौ बायदि मार्क मोनैनि थाखाय रिचेकिं मार्कनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन फाइनालि दा बे रिजाल्टआ ओंखारनानै फैबाय दा बे रिजाल्टखौ बहा माबोरै नायनो हागोन गासैखौबो नोंथांमोन दिन्थिनाय जागोन बेनि थाखाय जेरावबो थांनांगौनि गोनांथि गैया गाव गावनि मबाइलावनो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि गाव गावनि रिजाल्टखौ नायनानै लानो हागोन नोंथाङा जायखिजाया स्ट्रिम जाया मानो आर्ट्स साइन्स कमार्स मोनथामबो स्ट्रिमनि रिजाल्टआ एनाउन्स जाबाय थ' बेवहाय नोंथाङा गासैखौबो नायनो हागोन थ' दा बिदिब्ला गाव गावनि मबाइल स्क्रिनजों हायार सेकेन्डारिनि रिजाल्टखौ थ' बेवहाय बिदिब्ला नोंथाङा गाव गावनि मबाइलनि क्रोम ब्राउजाराव अपेन खालामनानै ला बेवहाय टाइप खालामनानै AHSEC बेवहाय बेखौ सार्च खालामनानै हो सार्च खालामनायनि उनाव बेयाव एसे गाहायाव फैब्ला नोंथाङा नुगोन बेवहाय asec.nic.in बेवहाय क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा नुगोन आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिल बे जाबाय हायार सेकेन्डारिनि काउन्सिल वेबसाइट बेवहाय नोंथाङा एसे गाहायाव स्क्रल डाउन खालामोबा नुगोन आं बेवहाय हाइलाइट खालामनानै होनि नोंथाङा बेवहाय जिथु गोजा दङ बे गोजायाव नुनो मोनगोन थार्ड नम्बराव दङ रिजाल्ट अफ रिचेकिं अफ एन्सार शीट आर्ट्स लिस्ट 1 बेनिफ्राय रिजाल्ट अफ चेकिं अफ एन्सार शीट कमार्स लिस्ट 1 बेनिफ्राय साइन्स लिस्ट 2 बेवहाय नोंथांमोना नायनो मोनगोन बेवहाय फार्स्ट लिस्ट सेकेन्ड लिस्ट आरो बिदिनो थार्ड लिस्ट जायफोर बिथांमोना बे फार्स्ट लिस्टआव गैया बिथांमोना हयथ' सेकेन्ड लिस्टआव फैनोबो हागौ थ' बेखायनो बेवहायनो नोंथाङा जायखिजाया मोनसे गावनि स्ट्रिमखौ नायनो थाखाय बेवहाय क्लिक खालामनो साप'ज हमना ला आं बेवहाय आर्ट्सआवहाय क्लिक खालामनानै होबाय आर्ट्सआव क्लिक खालामनानै नुनो मोनगोन नोंथाङा बेवहाय रिचेकिं रिजाल्ट अफ आर्ट्स स्ट्रिम 2020 फार्स्ट लिस्ट PDF फर्मआव बेवहाय फैगोन बेवहाय नोंथाङा बेखौ डाउनलड खालामनानै ला दसेनि उनाव बेवहाय डाउनलड जाबाय नैबेबायदि नोंथाङा नुनो मोनगोन बेवहाय मोनसे सिटआवहाय रिजाल्टआ फैगोन बे जाबाय PDF फर्मआव नोंथाङा बेवहाय नोंथांनि रल नाम्बार बेवहाय होखानाय दङ रल नाम्बार साबजेक्ट अरिजिनेल रिचेकिं रिजाल्ट नोंथाङा मा साबजेक्टआव रिचेकिंनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बेवहाय नोंथाङा नायनो मोनगोन बेवहाय लिरखानाय दङ सिगां अरिजिनेल मार्क्स बेनिफ्राय रिचेकिं नोंथाङा सिगाङाव बेसेबां मोनदोंमोन आरो दा रिचेकिं खालामनानै बेसेबां मोनखो बेखौ नोंथाङा बेनि डिफारेन्सखौ बेयाव नायनानै लानो हागोन थ' नोंथाङा बेवहाय नायलांबानो जाबाय नोंथांनि रल नाम्बार कड नाम्बारजों रल नाम्बारजों लोगोसे नोंथाङा बेबायदिनो नायलांनो हागोन थ' बेनिफ्राय जुदि नोंथाङा बेवहाय कमार्सनिखौ नायनोब्ला बेवहाय कमार्सआव क्लिक खालामनायनि उनाव बेयावबो बिदिनो डाउनलड जागोन नैबेबायदि डाउनलड जायोबा नोंथाङा नुनो मोनगोन नोंथांनि कड नाम्बारजों लोगोसे बेवहाय रल नाम्बार साबजेक्ट अरिजिनेल मार्क्स रिचेकिं बेयाव नोंथाङा अरिजिनेल माने नोंथाङा हायार सेकेन्डारि रिजाल्ट एनाउन्स खालामदोंमोन बे समाव मोननाय मार्क्स आरो रिचेकिंआ जाबाय नोंथाङा एप्लाइ खालामनायनि उनाव मोननाय मार्क्स बेनि डिफारेन्सआ जाबाय बे अरिजिनेल मार्क्स आरो रिचेकिं मार्क्स बेनिफ्राय रिजाल्टआ UC थ' बिदिनो नोंथाङा आर्ट्स साइन्स कमार्स जायखिजाया नायनानै लानो हागोन थ' बे जाबाय हायार सेकेन्डारि लेभेलनिमोन दानिया मेट्रिकनि SSLC नि रिजाल्ट नायनो थाखाय रिचेकिं रिजाल्ट नायनो थाखाय नोंथाङा नोंथांनि क्रोम ब्राउजाराव थांनानै बेवहाय टाइप खालामनानै हो SEBA online.org बेवहाय नोंथाङा सार्च खालामनायनि उनाव नुनो मोनगोन बेवहाय सेबा जिथु बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिल मेट्रिकनि जिथु बर्ड बे बर्डआ काउन्सिल माने बे बर्डआ सेबा बर्डनि वेबसाइट बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय गाहायाव फैबा नुगोन नैबे लेफ्ट साइडआव जिथु रेड कालारनि दङ बेवहाय नोंथाङा गाहायाव फैबा नुनो मोनगोन बेवहाय HSLC AHM रिजाल्ट 2020 बेनिफ्राय गाहायाव दङ HSLC AMC अर्थात हायार सेकेन्डारि लेभेल सार्टिफिकेट बेनिफ्राय HM जाबाय हाई माद्रासा रिचेकिं रिजाल्ट बेवहाय रिजाल्ट 2020 पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 मोनथामबो रिजाल्टआ बेवहाय एनाउन्स जाबाय थ' बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै हो
दाना क्लिक खालामनानै होयोबा नोंथां बेवहाय नुनो मोनगोन नैबेवहाय HSLC HMC एग्जामिनेशन चेकिं रिजल्ट 2020 पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 दानिया बेवहाय नोंथाङा गाव गावनि रोल नाम्बार आरो नाम्बार बेवहाय लोगोसे कड नाम्बारखौ बेवहाय क्लिक खालामनानै बेवहाय नोंथांनि जितु कड नाम्बार दं बे कड नाम्बारखौ बेवहाय नोंथाङा बी अर्डार जायफोरा जेराव गोलैयो BM20 बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै हो बेनिफ्राय बिथिं नाम्बार थायो बे नाम्बारखौ बेयाव क्लिक खालामनानै हो बेनिफ्राय नैबेवहाय नाम्बार थायो नाम्बार मोनब्रै नाम्बार थायो बे मोनब्रै नाम्बारखौ बेयाव क्लिक खालामनानै हो फिलआप खालामनानै हो एन्टार खालामनानै बेनिफ्राय नैबेवहाय केपचा दङ केपचा नैबे ग्रीन कालाराव थानाय 4244 बे नाम्बार बिदिनो सोलायबाय थागोन बेयो नोंथाङा जेसेबां चेकिं खालामगोन बेयो सोलायबाय थागोन बेनिफ्राय नैबेयाव गेट रिजाल्टआव क्लिक खालामनानै हो जिहेतु आंहा बेवहाय जेबो नाम्बार गैया स' बेखायनो आं बेयाव नायनो हायाखै नोंथाङा नोंथांनि रल नाम्बारावहाय रल नाम्बारजों नोंथाङा बेखौ चेक खालामनानै लानो हागोन थ' बे जाबाय बेनोमोन मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि रिचेकिं रिजाल्टआ माबोरै नायनो हायो थ' आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजिनो हाबाय जानांगौ नोंथांमोननि सुबिदानि थाखाय लिंकखौ आं बे भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथाङा बेवहाय थांनानैबो नायनानै लानो हागोन थ' बिदिब्ला बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जुदि मोजां मोनब्ला मोनसे लाइक खालामदो जुदि माबाफोर सोंनो दंब्ला कमेन्ट बक्सआव थांनानै सोंनोबो हागोन जुदि चेनेलखौ गोदानै नायदोंब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबावगार